हेलो लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि बे गियान ब्लग्स इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। दा दिनै जोंहा गियाना बिबथै बिमादै बिमा आरो बिबैमोनजों गावसिनि बिबैमोनाव आलासि जानो थांदों। बेजों लोगोसे गौरांनि दाउखि ब्रह्म बेरायनो होनबाथाय नोगोद गोसोआ बेरायनो थांदों। दा बाहायनो बेनो गियाना बेनिखायनो सावगारिखौ नोंथांमोननि गेजेरजों बेरायनाय मानाय आरो बिदि पार्कआव होनबाथाय गेलेनो खालामनो जोबोद खुसि जायो। ओंखायनो जाय हाबनो मोनबाय गेलेनायाव मुखुब। दा बियो थिगसे गेलेबाय, झुला गाखोबाय आरो एलिफेन्ट गाखोबाय आरो बेजों लोगोसे आथिखालाव दाउखि पार्क जायनाखि गौरां पार्क होननानै मुंदांखा, बे मुंदांखा पार्कआव जोबोद गेलेग्राजों बुंफबफैबाय। मानोना गासैबो उन्दै उन्दै गथ'फोरखौ हिन्जावसायानो जा एबा हौवासायानो जा बिसोरखौ गेलेनायाव मुखुब आरो एन्टारटेनमेन्टआव लाखिनो आरो रिफ्रेशआव लाखिनो थाखाय आरो माखासे टाइम स्पेन्ड खालामनायनि थाखाय जोबोद मोजां जायगा जानानै फैबाय। मानोना जेरैबो साब सिखोन आरो बिनिफ्राय निट एन्ड क्लिन आरो बेजों लोगोसे गेलेनायनि माखासे आइटेम्सफोर बेफोरबो नांगौखिनियानो दंजोबसै। दा नोंथांमोन बयबो फैनानै बाहाय माने एन्जय खालामफैनो हायो, टाइम पास खालामफैनो हायो, गथ'फोरखौ मटिभेट खालामफैनो हायो बे आरो। बे साइडनिफ्राय बे मैदेरनि मोखांखौबो ला फट'आ। हारसिंसो माव हारसिं। बाया आरो गथ'फोरनि जोबोद मुजिनां खेला होनोब्ला नैबे मोनसे स्लपिं। बे स्लपिंआबो गथ'फोरनि गोसोखौ जोबोद गोजोन बोनो हायो। जायनोखौ जोंबो उन्दै समाव गोबां हा सनख्लायफ्राव दैमायाव दुगैनाय समफ्राव दैजों रिमोनला खालामनानै गय जुनायखं लानानै जोबोद दुद्रुयोमोन बेबायदिनो गेलेदोंमोन। आथिखालावथ' जोंनाव बिदिनि बानायनो गोनांथिबो गैला, गासैबो पार्कफ्रावनो दंजोबो। ओंखायनो उन्दै उन्दै गथ'फोर बयनिबो थाखाय जोबोद मोजां जानानै फैबाय दानि आथिखालाव गेलेनो थाखाय। मालायनि पार्कआवनो बिसिना मालाय खुमब्रा दङ। खुमब्राया ओरैबायदि पार्कनि फेन्सिं वाल दं। बे फेन्सिं वालाव ओरैबायदि मोजां खुमब्रा मान होनानै फिथाइ थायबाय। फिथाइयाबो ओरैबायदि गिदिर फसायथाव। मथा मथि पार्कआव जाय बेरायफैयो बिथांमोननि बयखौबो लुबैहोजोब्बाय बिसोरो। मानोना बयबो लुबैयाब्ला थानो हानाय नङा, खदै गवाबा थानो हानाय नङा। दाउजों जानो, अमाजों जानो, हांसोजों जानो होननानै बयबो खदै गलांबाय जानांगौ। थारमाने मावोब्ला गोसो होनानै मावोब्लानो मोनजायो बेखौ फोरमायनाय जादों। बेजों लोगोसे थिगसे गेलेबाय बियो गोसो अहाजासे, गोसो खुसि फुरथिजों ओरैबो खारला खुरला थिगसे गेलेबाय।
गासैबो बा दा बिदिब्ला दिनैनि बे दाउखि ब्रह्म गौरां पार्कआव बेरायनायनि ब्लग्सखौ बेखिनियाव फोजोबसै। नोंथांमोन बयनिसिमबो भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आरो नोंथांमोननि सायाव मोनसे रिकुवेस्ट जाहाथे नोंथांमोना दासिम गियान ब्लग चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा दा जाहाथे साबस्क्राइब खालामना होयो आरो बेनिफ्राय खाथियाव थानाय बेल आइकनाव थुनानै अलाव नटिफिकेसनखौ अलाव होनानै होयो। बेनि थाखायनो आं नोंथांमोनखौ खनसेबाव गुरै खावलायबावनानै भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय। दा बिदिब्ला बाय बाय।